तो लोगोफोर गुड मर्निं माने मर्निंआव भिडिअ खालामनायनि थाखाय आरोना नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो मा भिडिअ तो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलां नङाबा जेबो बुजिनाय नङा आरोना तो सुनिया कुइननि आरोना तो नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा भिडिअ माने रिप्लाय होनाय आरोना सुनिया कुइनखौ तो जेखियानो जाया मानथो नोंथांमोना नायना लाग्रोबानो जाबाय बे भिडिअखौ टिकेटखौथ' जों मोनखाला वी एक्सेप्ट सिख्लाफोरा जेबो उदाय खाला मोनला जों मालाय हाबा जानायफ्रासो लांगासिनो बाट बिनि जरिये बियो बहुत गिदिर मेसेज सिख्लाफोरनि थाखाय जे जायफ्रा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ मोजां मोनो गोसोथोयो ट्रास्ट मी बर'नि से बेस्ट जेरावबो गैया आरो मोननायबो नङा आरोना लाइफआव नामायबाबो बर'नि अननायानो आलादा जायो माने बहुत डिफरेन्ट स' बेखायनो इमान ब्लाइन्डलि रावखौबो ट्रास्ट खालामनाङा सनिया कुइननि क्लेरिफिकेसनखौ खोनासंनानै आं सानबाय बि गाव गाराखै गावसो गारजादो बिकज बियो मेंबाय माने बुस्थुफोरखौ हेन्डेल खालामै बैदिनो बेलेग जातिखौ मालाबाबो ट्रास्ट खालामजाया आं अभार स्मार्ट जायाखै हा बाट देन आं स्पेशेलि माने फिल खालामो बिदि जायफ्रा गुबुन जातिफोरजों हाबा जायो बा गोसोथोलायो गावनि हारि बायसा बेस्ट गैया जोंनि बर' हारिनि बर' सेंग्राफोर नाजारना लागे नोंसोर बेस्ट मिथिबायना नोंसोर सना लदा बेस्ट नोंसोरनो बेस्ट फार्स्ट टाइम आं बेफोरबायसा ट्रलिं माबाफोरनि सायाव बुंफेरदों आरोना फर्स्ट एभार आं मालाबाबो बेबायसा भिडिअ लाफेराखैमोन बाट देन आरो दंबावो आरोना भिडिअ क्लिप्स नोंथांमोना नायना लानो हागोन आरो भिडिअ क्लिप्स आं दिन्थिबावगोन नोंथांमोननो बिदिब्ला नायना लाबावदो आरो भिडिअ क्लिप्सखौहाय माने आं खुसि जानाङा खिन्थु आइ एम हेपि ना फर सनिया कुइननि थाखाय बाट आं दुखुबो आरोना मानो होनब्ला हाबा जानायफ्रानो सानै साथाम मोननानै लांदोंसै ओमफ्राय स्टिल जों इमान बयफ्रेन्ड गैजायै मानसिफ्रा बयफ्रेन्ड मोनाखै गोसोनाय गैजायै मानसिफ्रा जों मोनाखै आरोना खिन्थु हाबा जानायफ्रासो मोनबाय थादो बा बांसिनानो माने लाबाय थादो मा जों मा खालामनांगौ जाखो जेनेबा जों मानो थाखाय दोङो बे दुनियाव हे प्रभु बाय साननांगौ जाना फैबाय आरोना सिख्लाफोर जों जेबो खामानियाव उदायला सब हाबा जानायफ्रासो उदायसै गैला जाहा टिकेट मोनला जोङो टिकेट मोनला आङो बेलेग जातिदों माने इमान निग्रु गिलुलु माबायदि साखिरा जानाय आं फार्स्टआव जेनेबा आंथ' जेबो साना हाबा जानायखौ जेनेबा अनलाइन रोङा थाबानो बेलेग आरोना बेलेग जातिबाबो खिन्थु बेलेग जातिया बेलेगानोखा बिमायंफोरा डेन्जार सानखाङोलै जानिया ले दा जेनेबा सनिया कुइना बेलेग हौवा लाबाय हा ओमफ्राय अननो रोङाबा बै हौवाया माने हिनजावखौ बे दासि उनावहा दुखु होगोन नामा बेबायदि होननाङा आरो निमाहा लाबाय अननानै थादो निमाहा होलायनो हानायानो सबनिसाय गोदोर बुस्थु आरोना संसारावहा अनलायनाय निमाहा होनाय आरो बेनिखायनो मिथिखानानैनो लानाय जाबायना दा उनाव जाहाथे जों बिदि नुबावा अनलायना था स' बेखायनो सनिया कुइननि भिडिअखौ नायनानै बारा जेलेस जानो नाङा आरोना फुं सिखारबानो मालाय नुगासिनो मालाय गोसोथोनाय अनलायनाय खुसि जानांगौ आरोना बिथाङा मालाय बर' मावबाय दायो आइ मा मिनिहरदों नामा जों नो मोनाखै बेसारा मोनदों खुसि जायोना रंजा बेसां नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबायानो आं माने बेखौनो बुंनो थाखाय माने बेखौनो दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना माने बे सनिया कुइनखौ रिप्लाय होनायखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय माने बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना मर्निंआवनो भिडिअ खालामदो समबो गैया नालाय गुबुन दाबसे जायगायाव थांनो दोङो थ' बिनिखायनो मर्निंआव भिडिअ खालामदो आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय